खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। दिनै जों नोंथांनो लानानै फैदों 26 अक्ट'बर 2025 सानसेनि राशिफोर। फै जों मिथिना लानि नोंथांनि साना माबादि जागोन मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा खामानियाव मुखुब थागोन, नाथाय नोंथाङा थाबैनो नोंथांनि नाजानायनि फिथाइखौ नुनो मोनगोन। लोगोफोर आरो नखरजों गोरोबलायनानै लाखिनाया गोनांथार। फिसा-फिसौ नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। रेजें ब्याम खालामनाय आरो गोबां दै लोंनाया मुलाम्फा गोनां जागोन। वृश्चिक राशि, दिनै गावनि रां आरो खरसानि सायाव बांसिन गोसो हो। जायखिजाया गोदान रां थिसननायनि सिगां मोजाङै सानना लाग्रो। नखरजों सम हगारनाया दिनै नोंथांखौ गोसोआरि गोजोननाय होगोन। नखरनि फिसा-फिसौ खामानिफोरखौ फोजोबनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। जुदि माबाफोर गोजाम दान्थे-बिदान्थे दंब्ला बेखौ दिनै गोजानै सुस्रांनो हागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय समानथि आदारखौ लाखि। मिथुन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय रायज्लायनायाव जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव मोनसे गोदान खाबुफोर मोननो हागौ। दावबायनायनि खाबु दं, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। लोगोफोरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ खुसि लाखिगोन। गावनि नखरजों गोरोबलायना लाखि। कर्क राशि, दिनै नोंथाङा एसे गोसोआरि महरै सेन्सिटिभ जागोन। नखर आरो नखरनि बाथ्राफोराव समानथि लाखिनाया गोनांथार। खामानियाव एसे बांसिन नाजानायनि गोनांथि जानो हागौ, नाथाय फिथाइया मोजां जागोन। गावजों गाव फोथायलायनायनि सायाव गोसो हो आरो गुबुननि नोजोरखौ बुजिनो नाजा। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। रेजें ब्याम आरो योगा खालामनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। सिंह राशि, दिनै नोंथांनि फोथायथिया गोजौ जागोन। बेयो मोनसे गोदान मावथांखि एबा बिबान लानायनि मोनसे मोजां सम। गोजाम दावराव-दावसिफोरखौ सुस्रांनो नाजा। लोगोफोर आरो लोगोफोरजों गोरोबलायना लाखिनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय समानथि आदारखौ लाखिनाया गोनांथार जागोन। कन्या राशि, दिनै गावनि खामानि थिलियाव आब्रुथि लाखि। माखासे गोजाम हाबाफोरखौ फोजोबनांगौनि गोनांथि दं। रांखान्थियारि बिथिंफोरा दिदोम जागोन। गावनि सानस्रिफोरखौ दबथायनानै लाखिनाय आरो साननानै थिरांथा लानाया गोनांथार। नखरजों सम हगारनाया नोंथांखौ गोसोआरि गोजोन होगोन। तुला राशि, दिनै नोंथांनि सोमोन्दोफोराव जौगागोन। गावनि जिउनि लोगोरि एबा लोगोफोरजों गोरोबलायनाया बांसिन खामानि गोनां जागोन। खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। गोदान सानस्रि आरो सोरजिलु सानस्रिया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव नोंथाङा माखासे मोजां खाबुफोर मोननो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। एसे ब्याम आरो थोजासे उन्दुनाया गोनांथार। वृश्चिक राशि, दिनै साना नोंथांनि थाखाय गोहो आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गावनि सानथांखिफोराव गोख्रों राहा ला। नोंथांनि सावस्रिया मोजां थागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायनायखौ लाखि। मोनसे गोजाम गोरोन्थि बुजिलायनायखौ सुस्रांनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव जाफुंसार जागोन। दावबायनोबो खाबु मोननो हागौ। धनु राशि, दिनै गावनि केरियार आरो प्रफेशनेल जिउनि सायाव नोजोर हो। जायखिजाया गोदान जागायनाय एबा सानथांखिया जाफुंसार जानो हागौ। दावबायनाय आरो सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां खामानिफोरा मुलाम्फा जागोन। लोगोफोर आरो नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। रांखान्थियारि बिथिंफोरा दिदोम थागोन। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। रेजें ब्याम आरो नांगौ जानाय आदारनि गोनांथिनि सायाव नोजोर हो। मकर राशि, दिनै रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव हरखाब सोलायनाय जानो हागौ। गावनि नखर आरो नखराव गोरोबलायनायखौ लाखि। गावनि सावस्रिखौ नेवसिगारनो नाङा। रेजें ब्याम आरो थोजासे उन्दुनाया मुलाम्फा गोनां जागोन। गावनि थांखिफोरनि सायाव गोसो हो। गोजाम बिबानफोरखौ सामलायनायाव मुलाम्फा गोनां जागोन। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा समाजारि आरो फालांगियारि बिथिङाव दावगागोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोर आरो लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गोदान खाबुफोरनि थाखाय उदां गोसोखौ लाखि। गोसोआरि महरै मोजां गोहोआ नोंथांखौ थुलुंगा होगोन। नखरजों सम हगारनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। गावनि सावस्रि आरो जानाय आदारनि सायाव नोजोर हो। मीन राशि, दिनै नोंथांनि साना गोजोन आरो गोजोन जागोन।
ऐधोमथिक खामानिफोराव सम हगारनाया मुलाम्फा जागोन। नखर आरो नखराव गोजोन आरो गोजोन थागोन। माखासे गोजाम हाबाफोरखौ फोजोबनायनि बेनो थि सम। केरियार आरो रांखान्थियारि बिथिङा एसे धैर्य लाखि। सावस्रिनि फारसे गोसो हो। रेजें ब्याम खालामनाया हेफाजाब होगोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 26 अक्ट'बर 2025 नि राशिफोर। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खिन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफोर खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।